14 नं चिरां-दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा गणेशपुर आरो रायपुर गामिनि जेंनाखौ नायबिजिरदों। दिनै चिरां जिल्ला भारत आरो भुटान हादरनि सिमनानि देवस्रि बिसिडिसिनि सिङाव थानाय रायपुर आरो गणेशपुरनि दै लोंग्रा दै दंखल आरो गामिनि फरायसालिखौ नायबिजिरदों। 14 नं चिरां-दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बे नायबिजिरनायाव बाहागो लादों। 14 नं चिरां-दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि मुस्रि बिरदाव मुसाहारि, लाइमोन आफादगिरि मुस्रि महन्त नार्जारि, देवस्रि इउपिपिएल प्राइमारि नेहाथारि एम राजगिरि, देवस्रि बिसिडिसिनि चेयारमेन शंकर दाहाल मोनहा जयै नायबिजिरनायाव बाहागो लायो।